UPPLआ बे बारनि बिसायख'थियाव हारसिङै थांगोन रावजोंबो एलायन्स गैया आरो हारसिङैनो जोङो BTCनि मोनजिबा बिसायख'थि माबायाव बियाबाव जोङो बेखौ गेलेनो थांगासिनो दं। दिनै क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि, तामुलपुर बेयाव लानानै गोबां जोंनि बिजाथिफ्रा नमिनेशन गथायदों। बेनि गेजेराव जोंहा UPPL हान्जानि आफादगिरि प्रमद बर' आरो मेनलि बिथाङा बाहाय तामुलपुराव माने बे नमिनेशनखौ बिजाथि लाइखौ गथायबाय आरो बिदिनो दा उदालगुरियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि सासे जाखांबोनाय लाइमोन नेता दिपेन बर' बिथाङाबो बिजाथि लाइखौ गथायबाय। बिदिनो चिराङावबो मोनबा जिल्लायावबो दिनै गथायजोबदों आरो माखासेखौ जोङो 23 तारिखआव गथायगोन। UPPLआ हारसिं गेलेनायनि मिनिङा जाबाय जोङो बांसिन नाम्बार लानानै देरहासार जानानै दिसपुराव जि गभर्नमेन्ट जागोन 2026नि जि बिसायख'थिनि उनाव दिसपुरनि गभर्नमेन्टआव जोंनो बांसिनै MLA लानानै जोंनि मदद नङाबा गभर्नमेन्ट दानो हाया बेबायदि मोनसे परिबेस फैगोन आरो जों आसा खालामो BTCआव थांनाय 2020 मायथाइयाव जोङो सरकार दानो हायाखैबाबो एइबार बिधान सभा बिसायख'थिनि गेजेरजों जों बांसिन MLA देरहालांनानै जोङो दिसपुरनिफ्राय BTCखौ सामलायनो हानाय मोनसे क्षमतायाव फैगोन। जोंनि मदद नङाबा BTC सामलायनो हानाय नङा बेबायदि मोनसे थासारियाव फैगोन। मानो होनबा UPPLआव दा खुब मोजां मानसिफोर फैदों जेरैहाय दिपेन बर'आ फैबाय, रबिन्द्र बसुमतारी जा माजबाटआव केन्डिडेट मोनदों बिथाङाबो बिराद गोबाव स्ट्रागल खालामबोनाय मोनसे जास्टिसखौ हान्जाया होबाय। फार्स्टिं नेरसोन बर' आरो जयन्त राभा उदालगुरिनि सिङाव बिसोरो गोदान जोंनि हान्जानि गेजेरावनो गोदान मोखां। फार्स्टिङै जोंहा जिहेतु प्रमद बर'आ हान्जानि आफादगिरि जानानै मोखाङाव थानानै सिगाङाव गसंनानै हान्जाखौ दैदेननो ओंखारबोबाय। इलेक्सन गेलेयालासिनोबो थानो हायोमोन राज्य सभायाव थांखांबाय जिहेतु। नाथाय जिहेतु गाव इलेक्सन गेलेयाबा फ्रन्टनिफ्राय जुदि हान्जाखौ दैदेनाबा थ' इलेक्सना हयतोबा बेसेबां जरदार जागोन बे मोनसे साननाय फैबाय आरो बियो मोनसे धोरोमबो जायो मोनसे हान्जानि दैदेनगिरिनि बे धोरोमखौ लाखिदों बियो। बे हिसाबै बिथाङा सिगाङावनो थानानै हान्जाखौ दैदेननानै इलेक्सन गेलेबाय। बिथाङा देरहागोन आरो जोङो देरहानायनि सम्भाबना थानाय सिटखौ गोबांथार दङ क'क्राझारावबो। बे हिसाबै जोङो BPFनिख्रुइबो बांसिन सिट देरहागोन। BPFआ जुदि दिनै पावाराव दंबाबो 4टा 5टा देरहायोबा जों 6-7टानि खमाव देरहायाबो जानोबो हागौ। थ' जों बांसिन MLA लानानै दिसपुरखौ जोङो कन्ट्रल खालामनो हागोन BTC पलिटिक्सखौ दिसपुरनिफ्राय आरो UPPLनि जि इयुन बे जोबोद माने गोजों आरो मोजां जाबोगासिनो दङ। उदालगुरि बियाबनि रिपर्टखौ आं अलरेडि अभारअल होबायानो जे उदालगुरियाव दिपेन बर'आथ' दाखालि हान्जायाव जयेन जानाय लोगो लोगोनो मोनसे वेब नुनो मोन्दों। माजबाटआ खुब क्रिटिकेल कनस्टिटुवेन्सि नाथाय क्रिटिकेल कनस्टिटुवेन्सियाव भट डिभिजना बारा जायो। स' उदालगुरियाव मोननै हान्जानि गेजेराव डाइरेक्ट फाइट जागोन नाथाय माजबाटआव 3-4 हान्जाजों फाइट जागोन। बेवहाय जोंहा मोनसे चान्स थायो आरो नेरसोन बर'नियाबो फ्राय एसे क्लियार अबस्थाफ्रा बाहायबो डाइरेक्ट फाइट जागोन मोननैनि गेजेराव। टंलाया हयथ' माल्टिपोल एंगेल दङ भट फ्रेक्सन जागोन बेनि गेजेराव भटआ सोरनाव सोर बेसेबां थांलायलायो बेनि गेजेराव मोनसे सम्भाबनाखौ नुयो। फार्स्टिं BTCनि बाहेरायावबो जोङो अलरेडि धेकियाजुलियाव पनिन होननायखौ जोङो केन्डिडेट होबाय आरो बरसलायाव बाबुराम होननायखौ आरो जों बकायाव मनरन्जनखौ होबाय बक'आव। दा बेबायदिनो जों बाहेरायावबो जिहेतु केन्डिडेट होबाय हिसाबै जोंनि हान्जानि जि मोनसे सापर्ट बेसआबो बारायगोन आरो जों देरहानायनि अनजिमायाबो गोबांथार जागोन होननानै जों सानो। आंनि बाथ्राया आङो गेलेनो होननानै आङो मोनसेबो समस्थिखौ आं बियाखैबो आङो एप्लिकेसनबो होआखै। बे बिसायख'थिखौ आङो आंनि अन डिसिसनजों आं गेलेयाब्लानो थाथ'दों। बे बिसायख'थियाव आं एसे थाथ'नोसै होननानै बहुत खारनाव बहुत जाहोन दङ बेवहाय। फारसेथिङै आङो मिनिस्टारमोन आरो मिनिस्टार 5टा बोसोर जानानै
जि मोनसे एलायन्सनि गभर्नमेन्ट सोलिदों बे एलायन्सनि धोरोमा बारा मोजां रोखोमै रक्षा जालायनाय जायाखै 5टा बोसोराव आरो बे बिथिंनिफ्राय नायनानै आंहा बेक्तिगत माखासे जाहोनबो दं आं गेलेयाखै बेहाय खुद्रिसारनायनि बाथ्रा गैया भुपेन बर'खौ आङो खावलायगोन जिहेतु जलेन दैमारि दङ सिटिं एमएलए गबिन्द बसुमतारी दङ सिटिं एमएलए आंबो सिटिं एमएलएमोन जोङो रावबो बेखौ मोनसे इसु खालामाखै आरो गेलेथारनांगौआ मोनसे टाइम सिचुवेसन मोनसे गोदान जोलै बा जेनेरेसनखौ लिडारशिप मोनसे लाबोनायनि मोनसे खाबुबो होनांगौ जों हानजायाव थानायनि मिनिंफ्रा बे नङा जे बिदि नङा जे आं गेलेबा देरहानाय नङामोन हयथ' बबेबा नङा बबेबा देरहागौमोन नाथाय मोनसे सइच्छाजोंनो मोनसे मोजां फिल्डखौ बा परिबेसखौ नों जुदि बानायनानै होयो गोदान जोलैनो हानजाया मोनसे ब्राइट फिउचार थायो ओंखायनो भुपेन बर'खौ आं खावलायगोन बिथाङा रेजिगनेसन जानानै थादोंब्लाबो जयेन जाफिननानै खामानि मावफिननांगौ हानजानि थाखायनो आरो माखासे बाथ्राफोरखौ आं बुंनो थांला माखासेफ्रा खुद्रिनानै सोरबा इन्डिपेन्डेन्ट गेलेनो नागिरदों मोनसे हानजायाव बे स्वाभाबिकबाबो जागोन आरो आंनि बाथ्रायाथ' नोंथांमोना मिथिगौ जेब्लानो मोनसे प्रयजनियता फैदों मोनसे डिमान्ड फैदों आङो नांगौआव गावखौनो सिगांनानैबो होदों सेक्रिफाइस खालामनोबो आरो नांगौआव आङो हगारनानैबो होदों बेयो आंनि थाखाय इसु नङा जे समाव हानजाया बुङो नोङो सिगांनांगौ नोंनिनो लिडारशिपआव नोंनो फ्रन्टआव थानानै जुजिनांगौब्लासो जागोन आं जुजिबोदों आरो जे समाव हानजाया बुंदों नोङो एसे दावथ्रोदथ'दो होननानै बुंदों आं दावथ्रोदबोदों आरो बे आंनि इसु नङा पार्सनेल बेक्तिगत बाथ्राया आंनि थाखाय माब्लाबाबो गिदिर इसु नङा हानजायानो गिदिर बाथ्रा आरो देरहानाया गिदिरसिन बाथ्रा